फ्रेंड्स नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनेलाव बरनाय बावहरनाय थाबाय आरो तो आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामदाबाव आरो तो नोंसोरनि माने हेफाजाबजोंनो हेल्पजोंनो आं माने इयुनाव मोजां भिडिअ बनायनो हानाय बायदि आरो तो आंनि चैनेलखौ लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना हो तो आंखौ हेफाजाब खालाम तो बिदिबा भिडिअखौ नायनानै लाग्रोदो आरो तो मानसियालाय खर' गाज्रि मारसो नामासै एथ' खर' गाज्रि नङा मानसिया फाग्लाबो आरो बिराद फाग्ला बोरखांबाथाय एख बिरदावलाबायो उदावलाबायो आरो बिराद तो मानसियाथ' खर' गाज्रि नङा मानसिया फाग्लाबो आरो बिराद फाग्ला बोरखांबाथाय एख बिरदावलाबायो उदावलाबायो आरो बिराद बिनिखायनो दैदेनवारिखौ गिनांगौलै दैदेनवारिनि मा होनो गोजानाव थाखा आरो सोरबा सिख्लाफोर दंबा माने फिल्म खालामनो चान्स होयोबाबो माने दैदेनवारिनि माने खाथियाव थाखानाङा गोजान थाखा आरो तो दैदेनवारिया माने सिनेमा मुभिफोराव बा मिउजिक भिडिअ खालामनो लिंबाबो माने गोजानाव थाथारनाङा दैदेनवारिया बिराद फाग्लालै बा मदायाबो लोगो लाफायोनो बेखौ दैदेनवारिखौ मदायबो दंफायोनोलै हिन्जाव मदाय एकदमबारेनि मा खालामो नखौ फाग्लाया जाम्बाया बिसोरलै बिसोर र' आं सिनायाखै माय मोजां नायना लान्दो र' बिसोर आंखौहाय मदद खालामफैगोन आरो रंजाफैगोन होननानै आंनि गोसो गोरबोजों आं आसा खालामो। थांगोन दै आब' कनजिता आरो नोंनि थाखाय माने स्पेसियेल गिफ्टबो लाना थांबावगोनसै आङो माने बिबार लाना थांगोन दै रस गलाब बिबारबो लाना थांगोन। आं कनजिता बर' नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 14 एप्रिल खालि चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिलगाग्रि खैलागाव जांख्रिखां जोहोलाव क्लाब एन्ड लाइब्रेरिजों खुंजानाय देग्लायनि रंजालि बैसागु प्रग्रामाव आंखौ लिंहरनाय आङो थांगासिनो नोंथांमोनहा बयबो ज' लैहोर फैनानै आंखौहाय मदद खालामफैगोन आरो रंजाफैगोन होननानै आंनि गोसो गोरबोजों आं आसा खालामो। आब' कनजिता आंबो थांगोन सिन्था खालामनाङा रायजोफोरखौ लिंजोबना लाना थांगोन आं गामिनिखौ जोंनि गामि खाथियावनो फैगोन दा नोङो नोंखौ बिराद हेल्प खालामगोन बिराद मोसागोन रंजागोन नोंनि एकदमबारेनि सेल्फिबो लागोन नोंजों सेल्फि लानानै फेसबुकाव आंहा पस्ट होनांगौ ना बाबा इमान गिदिर सेलिब्रिटि फैदो बाबा फेसबुक हक बा इन्स्टाग्राम हक माने पस्ट खालामनांगोन ना बा आरो नोंनि थाखाय स्पेसियेल गिफ्ट माने रसबो लानो थांगोन आं गुलाबबो लाथारनांगोनलै नङाबा जानाय नङा बुंखादो आरो आं गामिनि रायजो राजाफोरखौ गारि लानानै लिंनानै लाना थांजोबगोन हेल्प खालामगोन दै सिन्था खालामनाङा सापर्टआव दङ जोंबो दै बिमा खनदो खोनासं दै खोनासंथार दै बबेनि सिंगारलै ह बेफोरबायदि गाज्रि इउज खालामनानै माने खननाङाब्रा खननोबा मोजां खनब्रा मा जाम्बासियान सिंगार नोंलाय मा गाज्रि अर्डस इउज खालामनानै मेथाइ खन नोङो बबेनि सिंगार नोङो लकेल सिंगार ना बाथरुम सिंगार नोंलाय भिउस मोननो थाखाय बेबायदि खालामनाङा ससाइटिनि गेजेराव गुलुं गुजुं खालामनाङा ससाइटिनि गेजेराव गुलुं गुजुं लाबोनाङा आरो गाज्रि अर्डस इउज खालामनानै माबा खालामनाङा मेथाइ खननो नाङा दै बुंखादो र' बे भिडिअखौ नायना लाग्रोदो बे भिडिअखौ माबायदि आरो नायना लाग्रो बेयो जाबाय दिलीप कुमार बर' आरो माने जोंनि माने एमसिएलए माने ओनसोलनि माखासे गोरों गोरा गोदोर गोलाव माने एमसिएलएफोरानो बेफोरबायदि खामानि मावो होमबा माने बिमायनि फिसाजोबाबोथ' बेरायनो लांफानाङाब्रा दा बिसोर इमान गिदिर बिबान खर' रुजुनांगौ थ' माने बिमायनि फिसाजोखौ बेरायनो लांनानै हटेलाव लांनाया बेथ' मोजां नङाना बे ओरैबायदि गाज्रि जाखादों आरो खामानिया थ' बेबायदि खामानि मावनाङा आरोथ' बिराद दङ जानांगौ आरो सिं बेफोरबायदि खामानि मावखोमाबायनाय बा एमएलए एमसिएलए बा ओनसोलनि लिडारफोरा बेफोरबायदि खामानि मावग्रा बिराद दङ आरो थ' जों निउस मिडियाफोरनि गेजेरजों बिराद नुयो आरो मा होनो सोरबा आइपिएस अफिसार सोरबा बिराद अफिसारफोरानो बेफोरबायदि जायो आरो भाइरेल जानाय हिन्जावसाफोरखौ माने कल गार्लफोरखौ लिंहरनानै मबाइल खावजानाय मानाय आरो माने रुम हटेलफोराव लिंहरनानै इफोरनि माने फिजिकेलि रिलेसनशिप लानाय आरो थ' बेफोरबायदि जानो मोना आरो बेफोर माने बिसोरखौ जाबाय माने ओनसोलनि मानसिफोरा माने ओनसोलखौ जौगाथोनानै बा एमसिएलए फथायहरो आरो भटफोर होनानै थ' बेफोरबायदि खामानि मावनाया ओरैबायदि 100% गोरोन्थि जादों आरो माने बिमायनि फिसाजोबाबो माने बेरायनो लांनाया मोजां जायाखै आरो थ' माने बे ओरैनो 100% गोरोन्थिखा आरो बियो जों मेगनजोंनो नुखादो थ' बेबायदि खालामनाङा आरो आया बेलाय मा भिडिअलै मा बे आब' पुर्निमा नङा ना आब' पुर्निमा
बाबा बिराद गुफुर गावदांदांसो जासिनबाय माथोलै बे माने मैखोमा दानि एक्स नङामोन नाय मैखोमा दानि एक्स नङामोन नाय बाबा मैखोमखौ गारनानै जा गुफुर गावदांदां आपेल बायदि गुफुर जाथावथाव नायबाय थाथावथाव जा गुफुर जाबाय माथोलै आयाव आयाव जितिया मैखोमदो दंमोन ना बै समाव माने बारा एसे मोजां नङामोन आरो दाथ' माने गुफुर गावदांदांसिनसो जाबाय आरो दा मैखोमा बिराद डिस्टार्ब खालामोमोनदां आरो बै समाव माने जेतिया माने कल रायलायनायफोराव हराव बिराद माने डिस्टार्ब खालामोमोनदां माने हरसे सानसे रायलायोमोनदां आरो दाथ' नाय आरो ओरैबायदि गुफुर गावदांदां आयाव आयाव नायबाय थाथावथाव जाथावथावलै आयौ आयौ सिख्ला बायदि हाबा जाबाबो आयाव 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 इमान साइसलै गुफुर गावदांदां ओइ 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 आरो र' मोनसे खिथा आदा मैखोमा बहा दंलै दायो आयाव आयाव माबे गुदुं हाबनानै दङ बि एन्जर गुदुङाव ना जिबु गुदुङावलै आयाव आयाव जा नायनो गोसो जादों आङो जोङो माने माबा रायजोफोरा जा नायनो गोसो जादों आदा मैखोमखौ नुला माथो ससियेल मिडियायावबो गैला बा जेरावबो नुला माथो मा गुदुङाव हाबमारखो बियो आसलते माने निउस पर्टेलनि अनारमोन ना बियो माने बिसोरखौबो माने मिडियाफोरा माने माने मा होनगोन खारफा माबायो आरो बिराद बिसार लाफा खालामोमोन आरो थ' नायनो लुगैयो आरो रायजोफोरा जा आदा माबाखौ मैखोमखौ बाप्पा